खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं अमरसिं ब्रह्म आरो दावराव दैखेब नार्जारिया एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ सोंखारिनायनि सायाव दतमा दख'रा एबसुनि गोख्रों फिनजाथाय होदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों। मख'नो गोनांदि खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'लेण्ड सोमावसारनायाव एबसुनि बिबान थानाय समावबो सोमावसारनायनिफ्राय खारखोमानानै न'आव फैनानै गामिनि गावबुरा बिबानखौसो मावफैदों। बिथाङा बुंबावदों दि दतमायाव बड'फानि मुङाव चिलड्रेन पार्क बानायनाय जायगायाव जौ लोंनाय, ड्राग्स सोबनाय, ताश गेलेनाय बायदि समाज बेरेखा खामानिफोरखौसो नुनो मोनो। बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनायाबो आद्रा जानानै थाबाय। नब कुमार सरनियानि एसटि फोरमानलाइखौ दानजासिगोन होनना रंजानाय आरो जोहोलावबादि आर'नाइ गानलायनानै दासिमबो मावफुंनो हायाखै होनना फोरमायो। आरोबाव बिथाङा बुंबावदों दि इयुनाव अमरसिं ब्रह्मआ नंखाय फोलानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनायखौ बन्द' खालामाब्ला दतमा दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोरा माखासे खोथाफोरखौ बुंनो गोनांथि जागोन होनना सांग्रांथि होदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों। नैथि रादाबाव दं क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गोनांथार फोसावथाय। थासारिखौ नोजोर होनानै क'क्राझार सहराव इ-रिक्सा सालायगिरिफोरखौ सांग्रांथि होदों आरो मोनाबिलि समाव इ-रिक्साफोरखौ बन्द' फोसावदों। मख'नो गोनांदि मैया 27 दिसेम्बर 2023 निफ्राय फैगौ बिथोनसिम क'क्राझाराव मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम इ-रिक्सा सालायनायखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरिया बन्द' फोसावदों। थामथि रादाबाव दं गवालपारिया लकाजेट मेथाइ रोजाबगिरि प्रतिमा बरुवा पान्डेनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै मैया गुवाहाटीनि सान्दामारियाव खुंनाय मोनसे फालिथायारि हाबाफारियाव सुबुं हारिमुनि बुंथिगिरि रहेन्द्रनाथ ब्रह्मनो प्रतिमा बरुवा बान्था 2023 होनाय जायो। मख'नो गोनांदि दुलाराय आसाम फरायसा आफाद एबा आसुजों गायसनजानाय प्रतिमा बरुवा पान्थे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो बेबादि सुबुंनो होनाय जायो, जाय हादोरसानि सुबुं हारिमुखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायाव मख'जाथाव बिहोमा होदों। बिथाङा क'क्राझार जिल्लानि दतमा आन्थोहारनि थागिरि रहेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे सुबुं महरगिरि, रोजाबगिरि, मेथाइ लिरगिरि, देंखो दिथागिरि, सावथुन दिथागिरिमोन। ब्रैथि रादाबाव दं BTR ओनसोलाव खनले खनले मैदेरनि उदखार आरो सासे सुबुंनि जिउ खहा। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों सासे 8 बोसोर बैसोनि हिनजावसानि जिउ खहा। मख'नो गोनांदि थांनाय समबार क'क्राझार जिल्लानि रामफलबिल बिसटिसनि सिङाव थानाय आथियाबारि सा लफंथला गामियाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों सासे 8 बोसोर बैसोनि हिनजावसा सिदा मार्डिनि अनजालि फिसाजो सादि मार्डिया हरनि 11 रिंगासोआव मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सानि मार्डिया थाखो 3 आव फरायनाय सासे हिनजावसा फरायसामोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोन बायदियै इउ-पिपल दोलोनि मोनसे हानजाया दुखुथिया नखराव थांनानै मैया खौरां लाहैदों आरो बे दुखुथिया नखरनो चिफ केयार फान्डनिफ्राय 1 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन होनना मिथिहोदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।